चिरांनि सान्थिपुर ओनसोलनि लावख्रिगुरि गामियाव फिन दैबाना। जुब जुब अखा हानायनि जाहोनाव चिरां भारत भुटान सिमनानि सान्थिपुर ओनसोलनि लावख्रिगुरि गामि सेरजों भुटान हादरनिफ्राय बोहैबोनाय बुहुर दैमाया जुब जुब अखा हानायनि जाहोनाव गामियाव लोमसावहैयो। जायनि जाहोनाव गामिनि थागिबिफोर आबादफोर जानाय थानाया गाज्रि हालोदाव गोग्लैना दं। बिनिखायनो सोरखार आरो रायजो राजाफोरनिसिम मदद हास्थायदों। गोबाव समनिफ्रायनो बेबायदि दैबाना जाबोबाय थादोंब्लाबो बिनि जेबो राहा मोनाखै। थांनाय बोसोरावबो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दै होबथानाय राहानि खोथा होलांदोंमोनब्लाबो सिमांबादि जाबाय। बिनिखायनो उन जोलै फिसाफोरनि थाखाय जिंगासिदों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों गामिनि थागिबिफोरा। मानगोनां मिडिया नोंथांमोननिसिम फोरमायबाय। जोंनि गामि लावख्रिगुरिनि दुखु गोनाङाथ' बेनो, माने सिगांनिफ्रायनो 2019 दिनैसिम दैबाना जायो। 5 बोसोरानो जालांबाय, बोसोरबा जालांबाय। थांनाय बोसोरावबो जादों बिदिनो गिलु बालु हांगामा। आरो बयनिफ्राय बांसिन दिनैनि दिनाव बे बांसिन जाबाय आरो। माने ओरैबो थांनो हाया ओरैबो थांनो हाया जाबाय। ओरै साहा फारसेनाबो आरो ओरैनाबो बिदिनो जाबाय आरोखि। ओरै खुरख'जानाय ओरै खुरख'जानाय लामा थामा बायजोब्बाय, खालभार बायजोब्बाय। ओरै खोलाजोंबो खुरख'गासिनो दं, खालभारानो बायनोसै। जेराव ओरै सोनाबजोंबो माखासे दैयानो सिगांनि समाव हाबाखैमोन, दिनै हाबबाय आरो गासिबो हाबजोब्बाय। दा बिनि गेजेराव थांनाय बोसोराव मिनिस्टार फैदोंमोन। मिनिस्टारा एकदम फाखा वालजों ओरैहाय प्रटेकसन होनायनि खोथा बुंलांदोंमोन। ओरैहाय बै देवस्रि दालां बेरलां बस्तिसिम होनायनि खोथा बुंदोंमोन। नाथाय बेफोरो गासिबो सिमां जालांजोब्बाय। दा जोंनि गामियाव अबाव थागोन अबाव थाया दा गोदाव सोराव जालांजोब्बाय। जानाय थानायनि जेबो सुबिदा गैया। दा बे रोखोम जोङो बिराद गाज्रि अबस्थायाव जानानै फैबाय आरोखि। दाबोथ' ओंखाम थोंखाम जेबो गैया? दासिमबो ओंखाम जों संनानै मोनजायाखै। गोदाव सोराव जानानै दं। गथ' गथाय ओंखाम उखैनानै दङ। दाउ अमा गोजावि जायगायावबाबो दिनै दैया हाबनानै गोजावबाय। हांसो गोजावलांबाय, बोरमा गोजावलांबाय, अमा फिसा फिसा गोजावलांबाय। 9टा 10टा फिसा दंमोन अमा फिसायाबो, बेफोरबो गोजावलांबाय। दुब्लिनि माइ गोजावलांबाय। फाथो सोमनाय दङमोन, फाथोआबो गोजावलांगासिनो दं। फुख्रिनि ना बेफोरबो गासिबो थांजोब्बाय। दा बेफोरबायदि इसिबां दुखुनांथाव हालोदा जोंनि गामियाव दा जागासिनो दं। सोरखारखौ मा खावलायहरनो सानो बेनि गेजेरजों? बेनि गेजेरजों सरकारा जोंनो थानाय जायगा आरो जानाय लोंनाय बेब'स्था खालामोबा जों एसे गोजोनगौ आरो। दा जोंहा जानाय थानायनि जेबो सुबिदा गोजोन गैया, थानो जायगा गैया। बे गुबुन दिनाव जोङो रिलिफ थानो बल फोथाराव थादोंमोन। दिनै बल फोथाराबो नै हान्थुसे फेन्दासे गासिबो दै गोजा। बल फोथारावबो जों नुनानै थानो रिलिफ थानोबो सुबिदा जायगा गैया। खालि बे फिसा न' गंसेल', स्कुल गंसेल' दं। दा बेहाय जों साबेसे थाथ'नो, बेफोरनिबो जोंहा उसुबिदा जाबाय। जों रिलिफ थानोबाबो जों सुखु गोजोन जायगा गैया। दा थानो गसंथ'नो ओरैनो हाफावफ्रावनो जों गसंथ'लाबायनानै दं। जोंहा बिदि दुखुनांथाव जायगा जानानै दं। आङो गिबियावनो जोंनि बे लावख्रिगुरियाव नुजाफैनो हानाय जोंहा मिडिया बिथांमोनखौ आङो साबायखर जासिग्रोनो नागिरदों। मानो होनोब्ला दुखुनि समाव बिथांमोनहा हथादैब्लाबो खबर मोननानै जोंनि जे बे जाब्रबथाय जाथायखौ नुफैदों। दा बिनि सायावनो आङो फोरमायनो सानदोंदि जोंनि लावख्रिगुरिया दिनै आगोलनिफ्रायनो जाबोगासिनो दं। आरो दिनैबो दहाय साननि 12टानिफ्राय नै दासिम लोमसावनाय जागासिनो दङ। दा जोङो गासै न'खरानो मा खालामगोन मागोन गावजों गाव हालाय हाफाय जालायगासिनो दङ। दा बिनिखायनो आङो दिनैनि गेजेरजों आङो फोरमायनो सानदोंदि बा बुंहरनो सानदोंदि जोङो बे गामियाव मोजाङै रायजो जागोनखौ आङो सिमां बायदि मोनबाय। बिनिखायनो जोंनो अननानै सरकार बिथिंनिफ्राय जों जेराव गोसो जायो बेवहायनो जाहाथे थानो सुबिदा होगोन, आङो बेखौसो गामिनि गावबुरा जानानै आङो सरकारनि सायाव
फोरमायहरनाय थाबाय। दा जोंनि नैबे दिनैनि समाव हालोदखौ नायोब्ला जोबोद गिथावना महर लादों। दा नै खाथियावनो जोङो दङ, न'आ नै थांहां जागासिनो दङ। दसे उनाव हयथ' थांनोबो हागौ। दा बे न'आ मा जायो उनाव मोनथिसिगोन। दाथ' गिथावना महर जागासिनो दङ। दा आङो बेखिनिखौनो फोरमायहरबाय, जाहाथे सरकार बिथिंनिफ्राय अननानै जोंनि नैबे लावख्रिगुरिनि गोजोन इयुनाव गथ' गथाय बा इयुन बे शिक्षा दीक्षा सोलोंथाइ होनो हानाय बायदि जाहाथे गुबुन फारसेयाव जोंखौ थानो सुबिदा होगोन, आं बेखिनिखौनो सरकाराव खावलायहरनाय थाबाय। ओरैनो बेसे गोबावसो रायजो जाबोखो नोंसोर बे गामियाव? जोङो दिनै बे गामियाव लावख्रिगुरि हिसाबै रायजो जानाया गैयाबाबो 45 बा 40आवनो थांसिगोन। जोङो बेखिनिसिम रायजो जाबायमोन, नाथाय दिनै जायै जायै जोङो नैबे हालोदाव नुजाफैबाय। दा जोङो फैनानै नुफैबाय दैनि अबस्थायाबो बिराद गाज्रि, न' बांफोरखौ लोमजोब्बाय, लामाफोरखौबो लोमथेजोब्बाय। बै दाउ अमाफोरखौ मारै रैखा खालामनानै दोनो नोंसोर? दा दाउ अमायाथ' किसु बे फिसा फिसाया गोजावबाय, आरो नैबे गिदिर गिदिरफ्रा ओरैनो खुनुरुखुम अबा हाफाव हालाफ्राव गाखोलाबायनानै दङ। दा दसे समसिम दंथ'यो, दायोसो मा जागोन बुंनो हाया। माने बोथ्रोदनायाबो जेनथ'नानै दङ, गावखौनो मा खालामगोन जानानै दङ। बबे दैया बेबायदि असान्थि खालामदों? बे दैया ओजों खर' भुटाननिफ्राय फैनाय बुहुर होननानै बुङो। बुहुर आरो नैबे ससेयाव निजला जाफैदोंमोन। ओरै देवस्रि साइडआव निजला होननानै बुङो। बे दैयानो जोंखौ दा बेबायदि डिस्टार्ब खालामबाय। थांनाय बोसोराव आसामनि मिनिस्टार मा होलांखो? थांनाय बोसोराव जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार फैदोंमोन। फैनानै बिथाङा प्रटेक्टनि माखासे खोथा होलांदोंमोन, नाथाय बे प्रटेक्टखौ दिनै मावनाय नुवाखै। दा बिथांमोनहा नंगौआव होनलांदों ना नङियाव होनलांदों, जों बेखौ थारैनो मोनथिनो मोनाखै। लकेल दैदेनगिरिफ्रा खबर लादोंना लायाखै? लकेल दैदेनगिरिफोरनि सायाव बे प्रटेक्टनि सायाव बोरै खबर लादों, आङो बेखौ दा मोजां बिथं भाबै मोनथिनाय जाथ'वाखै। दैबानाखौ खबर लादोंना? दैबानाफोरखौ नैबे दानियाव मोनस्लाबाखै। दाखालि थांनाय बारनिखौ लाफैदोंमोन, नाथाय नैबे दानियाव हरखाबै सौफैनाय जाथ'वाखै। सौफैयो ना सौफैया आं बेखौ बुंनो हाथ'वा आरो।